ओमफ्राय दा जेनेबा आंखौ एथ'ग्राब बदनाम खालामबाय आंनि लोगो दोगो हौवाबाबो हिनजावफोरबाबो मारै एफारायदि बदनाम खालामो आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बियो दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानोफोरलाय आंलाय नख्लाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय इयो जुदि नाय बाजै जुदि इयो हिनजाव गदाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि इयो हिनजाव गदाय लामानोबा इयो दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावदि आखायावनो गैया गावदि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामबाय नोंखौ बदनाम खालामबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों होनखादों आं बिदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमल नों बायदिसिना खोन्थाना होदों होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिपिकाजोंहायबो बिदि जादों दिपिकाजोंबो बिराद बिदिनो आं दिपिकाखौ बुंहरबाय दिपिकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों दिपिकाया गावनो आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसाजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आङो खमा लाहरदों होमब्ला हिनजावफ्रासो मोजां दा हिनजावफ्रासो बेसेबां बुजिनानै गावनि जिबनखौ बासायनानै दे साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइस ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयोमोन मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो बिदि होनलायखायो बिदिखा जेबो गैया हा थखसेबो गैया बे दा नै जा न' लुनाय थादों बेबा थाखा थाइसेबो गैदेना नों दाबायदियाव माबा मोनसे जा न'खराव खैफोद मालायनाव गन्थं फाननानै बियाब्ला जिबनावबो दाहायनो हाया आं जेब्ला हस्पिटालाव नानिखौ जोनोम जानो थायदों बियो फैसाखौनो होनो रोङाखै फैसा होनो रोङाखैयो ओमफ्राय सोरनाव बेखौ थाबाय थाखो बिलाथ' एसे गोबाङैनो जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नंले आं लांनायाथ' जोबबाय गावथ' आङोहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मेन्टेना आं 35,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो प्रदीपनि हिनजावमोनाव बिना लांदों आं नैबे प्रदीपखौ सिनायखायो दा बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबाय गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा होननानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्य नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव बिदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयु खोनासं बिसिनि जाथियानो सब बिफायाबो हिनजाव गदाय बिमायाबो फिसाय गोदान बिब'आबो बिदिनो एकदम सान्थि गैया बिदि गोजा लायनलाय बिदि बेनिखायनो दा बे दोरोंखाखौ बियो लानो नागिरो मिथिबाय दा बिदिफोरनिफ्राय गोजानाव थानो हायोला बिराद मोजां आरोना मानो होनब्ला दोरोंखौ होसोनाया बिराद गाज्रि आरो मिथिबाय दा
Nah, sebenarnya nih, kenapa bahasa? Angku aja, per angin nam laba bayar hobena message, hobena phone, hobena message, hobena majik punya hinjau per hua perna angin lega punya ya lakai bayar ni hukas ni rumah bayar jeda kelam tengsi bahasa mana angku san timun bay, nunggu isi bunga, mana nih? Enggak, angin hen kaya, angin bikurai lagi hen. Angin anda sebenarnya hai nengen bikurai, nengen kita obat kaya. Nengen di takalama nengen burko lengan. Jadi neng kit saya bela di pulmona ber nengi nokor ko nulang kabai goto kotai ko nulang kabai. Bebas bang lagi sana adai nunga. Ada kau ni kisah jeng kau bunga kalam jadeng bebas selalu tahu jong kayu dah. Mana nelan